खुलुमबाय। गिबि गिबियावनो नोंथांमोननि निउस नायगिरि, खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामग्लायनाय आं बावहरग्रोनाय थाबाय। बे समाव आङो लाइमोनफोरनि सोमोन्दै आङो फंनैसो आङो बुंनो आखायाव लादों। दा आथिखालनि लाइमोनफोरा दिनै गाबोन बिमा बिफानि खोथा मानि जालांदों। दिनै गाबोन बिमा बिफाया साफ्रोमबो गथ'खौ मोजां जाजानो लुबैयो, सासे साक्सेसफुल, सासे गावनि माबा जाजानो लुबैयो। नाथाय बिमा बिफानि जा खस्थ' खालामनानै हरनाय, बिथांमोननो नांगौबायदि सुफुंनो नाजानायावबो बिथांमोना बिथांमोननि अननायखौ नेवसिगारनानै समाव गावनि गोसो बायदि रंजानाय बाजानाय खालामनायखौ जों नुनो मोनो। दा सासे बिमा बिफाया साफ्रोमबो गावनि फिसानि थाखाय गावनि नांगौखौ दोनथ'नानैब्लाबो फिसालाफोरनि नांगौ, फिसाजोफोरनि नांगौखौ सुफुङो। नाथाय बे अननायनि माबाखौ गुमुरखौ साफ्रोमबो लाइमोना हयथ' बुजियाबो जानो हागौ। दा बेनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ, जाहाथे बिमा बिफानि जा हास्थायनाय बेखौ सुफुंनो नाजायो आरो बिमा बिफानि आन्दोआव जाहाथे गाज्रि दिन्थिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। दा रंजानाय फोरबो, दा रंजालि बैसागु फोरबोआव रंजानायनि फोरबो हिसाबै रंजानांगौ हय, नाथाय गोदो जाबायदि मोसौ बैसागुनिफ्राय आराम्भ लोंनानै जानानै आब्रुथि गैयै रंजायोमोन, बेखौ जों फोसाबनानै दायो जोङो सोद्रोमसि गोनां आखुथायजों जोङो रंजालि फोरबोखौ जोङो फालिनांगौ। आरो आं खावलायो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे धोरोमनि माखासे गियान थायो, धोरोमजों लोब्बा थानांगौ। धोरोमजों लोब्बा थायोब्ला सासे लाइमोना इसोरखौ जुदि गनायोब्ला बिथांनि गोसोआव हयथ' माबा मोनसे इसोरखौ फोथायनाय गिनाय थायो, आरो गिनाय थायोब्लानो बिथाङा गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थायो। आरो धोरोमनि गियान थायोब्ला बिथाङा नोरोम जायो आखुआ, आरो बिमा बिफा सिबिनाय, समाज सिबिनाय माखासे गियानफोरखौ बिथाङा मोननो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जेखि धोरोमाव थाया मानो, जाहाथे बिथांमोना धोरोमजों लोब्बा थायो, धोरोमनि गियान लायो, आं बेखौनो हास्थायो। आरो दिनैनि लाइमोना गाबोननि सासे गावबो सासे दिथागिरि जाहैगोन, सासे बिमा बा बिफा जाहैगोन। नाथाय बिथाङा बे समाव बिमा बिफानि खस्थ'खौ मिथियालाबासिनो गावनि लुबैनाय बायदि, गावनि गोसोआ थिननाय बायदि बिमा बिफानिफ्राय दामि दामि मबाइल, दामि दामि गारि आरो नांगौबायदि फैसा लानानै बायदिसिना पिकनिक स्पट, रिजर्टफ्राव थांनानै रंजानाय बाजानाय खालामनानै गावनि बेसेन गोसा समखौ आद्रि खालामोब्ला बिथांमोना हयथ' निस्सय उनाव उनदाहा खालामनो गोनां जागोन। आरो थिग बेबायदिनो सानसे समाव बिथाङाबो सासे दिथागिरि जाहैयोब्ला अब्लासो मोनदांनो हागोन दि बिमा बिफानि खस्थ'आ माबायदि, बिमा बिफाया खस्थ' खालामनानै फिसाखौ माबायदि जाजानो लुबैयो, बेखौ उनदाहा खालामनो गोनां जागोन। दा बेनिखायनो सम थासेयावनो जाहाथे मोजां लामा लानो हायो, सोलोंथायाव गोसो होयो आरो बिमा बिफानि जा दुखु दाहा बेयाव साफ्रोमबो लाइमोनफ्रा बाहागो लाफानांगौ, अब्लासो इयुनाव सासे मोजां नोगोरारि, सासे सुबुं जानो हागोन।